Ilai biar dong bu. Bisa kebetulan ni. Biar ini apa ini lah. Alah, gezer ni kesengai dah deh, gezer. Aku sengai. Ada itu mana dah? Ini keserang-serang biar ini. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनैथ' संक्रान्ति लोगोफोर ओमफ्राय मोसौ थुखैयोना संक्रान्तियावथ' ओमफ्राय जोंहाबो थुखैगोन आरोना ओमफ्राय नै आङो दुगैखांबाय देलायखांबाय खर'बो सुदोंमोन लोबदोंमोन ओमफ्राय नै खानाया एसे रानबाय ओमफ्राय बे जोंहानि संक्रान्तियावहाय मोसौ थुखैनाय मानाय बेफोरखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर नै आं जोंनि रुम सिङावहाय दङ ओंखारलांसै बाहेरावहाय मुद्दु मोखां सुबाय दुगैयाखै मानो इखौ खेवबा मादि नङा मोदान मोनदां जोंहा मुद्दा संक्रान्ति दिनावनो दाबो दुगैयाखै मोखांल' सुनानै दङ बुलाव लाव जि उन्दुखायो बिनिखायनो मुद्दु ओमफ्राय आङो बे भिडिअआव बारा रायज्लायनांगौ दं बायदि मोनाखै बिनिखायनो आङो एसेबां जेबो रायज्लायनाय होथ'ला आरोना आं जेखिजाया देखायलांबाय थानोसै मिउजिक दामनानै होलांसै नायलांबाय थादो लोगोफोर जोंहानि मोसौ थुखैनायखौ नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै mà thứ gì kia
hả sao sao làm đi đi sao ra ăn không ra ăn đi ra bớt đây mari lah sao ra ăn không ra ăn đi ra bớt đây mari lah ăn thôi na lau giặt nó bé đây đây làm sao bài bạn đâu ra về nữa anh không biết anh không biết đây thằng này anh biết đây anh không biết đây anh không biết đây này sao ra thằng đâu ra bây giờ các sĩ biết là sang ra anh không biết đây anh không biết đây lao ra Ma kalamdı. Arsa burung gak? Itu yang berhasil. Mama kada. Hai logoफोर लाव जा फान्थाव जा बोसोर एर हानजा लाव फान्थावखौथ' खुबैखां जाबाय ओमफ्राय दायो सौराय एवनोसै आरोना सौराय नै एवग्रोना लाखाबाय बेखौ ओमफ्राय संनोसै दायो Klasikफोर फैदों माबानि संक्रान्तिनि बेरायनो फैदों आरोना मा साथाम एक्ट्रिस नैथि आरो साथाम एक्टरफोरा दहायनो फैनानै दङनो Ini beयाव दङ